हाय लोगोफोर, आं दिनै जेबो मावनो गोसो जायाखै। आं दिनै खालि देलायनोनो गोसो जादों। मानो होनोब्ला जेरावबो थांनोबो मोनला, थांनोबो हाला, बिनि थाखायनो आङो देलायनोसो नागिरदों। आङो ना नैबे बिबिनि क्रिम ओमफ्राय बिबिनि पाउडार बेफोरखौसो फुनो। आंनिया माने एक्सट्रा क्रिम एक्सट्रा पाउडार बेफोरबायदि देलायग्रा जेबो गैया। बिबिया जेखौ फुनो बिमायाबो बेखौनो फुनो। मानो होनोबा एक्सट्रा खरसा खालामनो दरकार गैयाना। क्रिम नालाय क्रिम जायखिजाया मोखाङाव फुननो मोनबानो जायो बेफोरबायदि साननानै आं मोनसेखौनो बाहायो आरो बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिनाय जादों। थारमाने गुबुनफोरा बेफोरबायदि फुनाना, मालाय आलादा थाखायोना, बेनि थाखायनो खिन्थु आं बेखौनो फुनो आरोना। एक्सट्रा बहा बायबाय थानो, बेखौनो मोनसेखौनो बिमा फिसा जोङो फुनो आरो बेखौनो। दा नायबाय था नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि जायो। दिनैनि भिडिअआ आंनि जेबो खामानि मावनाय दिन्थियाखै आङो, खालि आं दिनै देलायनोल' गोसो जादों। मानो होनोब्ला जेरावबो थांनो मोनला, थांनो लुगैब्लाबो थांनो हाला। ओरैनोबाबो आं बांद्राय बेरायनो मोनखाया, बेरायनाय जाखाया। थेवब्लाबो आरो गोबावजों खनसे न'आव थांनाय जायोना, बेनोसै। बेखायनो दा आं न'आव थानानै देलायनोसै। आङो ना मा गानदों दिनै, सानजारिनि दख'ना गानदों। नोंथांमोननि सिगाङाव ओरैनो सानफ्रामबो बेबायदि दख'नाखौनो गानबाय थायो। भिडिअनि गेजेरावसो आं दख'ना गाननानै दिन्थियो। बोरैबा नुयोना मोदोम फिसाखाय एकदम गन बायदि, बेनि थाखायनो आं गानामोन आरो। थेवबो दिनै आङो दिन्थिनो नागिरनानै दिन्थिनायसै आरो बेयो सानजारिनि दख'ना होननानै। आं एसेबां जेबो फुना, आंनिया बे बिबिनि क्रिम, बिबिनि पाउडार आरो आइब्रुं बे मोनबानो आंनिया जायो देलायनाया। आरो मालाबा गेजेर गेजेर लिपस्टिक फुनो। बिबिया एकदम लिपस्टिक फुननाय नुबाथाय होननानै बिराद मिनिखायो आंखौ। बिराद मा देलायदों मा देलाया, बिमाया मा फुनफेरा बेखौ सब मिथिजोबखायो गथ'आबो। थारमाने सबखौनो खम खरसायावनो बाहायनाय जायो। थारमाने आं एसेबां दामि बेसाद बाया आरोना। आंनिया दख'नाफोराबो एसेबां दामि गैया, फुराना मडेलानो जोब। जेरावबो थांनो गैया नालाय, नै आं बेखौ दिन्थिनो नागिरदों। खुदैजोंनो माने बे लाइटआ जोङो आसरित। आंबो मिथियामोन, आंनि हासबेन्डआसो सानसे दिन्थिना होनानै आं बिराद आसरित मोनदों। नोंथांमोना मिथिखायो जानांगौ न', नाथाय आं दिनैसो मिथिदो। बिराद आसरितखा, खुदैजोंबो लाइट जोंबाय बायो। मानि थाखाय जोङो आं बेखौ मिथियाखै आरोना। नोंथांमोना मिथियोबा आंनो कमेन्टआव खिन्थाहर, मानि थाखाय बेफोरबायदि जोङो, खुदैया मा दङ बेखौ। आंनि आसरित मोनखादों। आरो दा आङो ना खानाय हास'नो नागिरदों निजिनो। थारमाने आं खानायफोरखौ बारा गोलाव लाखिनाय जाया, थाबनो हास'नाय जायो। आं आरो खानायखौ पार्लारावबो हास'जाया आरोना। सानसेखालि बिराद गोलावमोन आंनि खानाया, सानसेखालि पार्लाराव हास'जानायनिफ्रायनो आंनि खानाया दा लावनो रोङै जालांबाय, गोबा जालांबाय। बिनि थाखायनो आं दासान्दि पार्लाराव हास'फेरासै आरोना। एसे लावनो रोङैखाय एसे जिंनिखौ हास'ना लानो नागिरदों आङो। खानायखौ बेबायदि सिगांजों लाबोजोबनानै हास'योबा थारमाने पार्लाराव हास'नाय रखम एसे मोजां नुयो आरोना। बिनिखायनो सिगाङाव लाबोनानै हास'नांगौ खानायखौ, होमबासो मडेलिं हानाय रखम नुयो। आं बेबायदिनो हास'ना लायो आखाइजोंनो। आं बांद्राय फैसा गारलाबाया आं देलायनायफोराव, बायदिसिना मुवा बेसादफोराव। आं बेबायदिनो जाबा दाजा आखाइजोंनो बानायो, निजिनो बानायलाबायो। मुसुगुरफोरखौबो ओरैनो आं गावनो गाव फुनानै लायो आरोना। एसे नायसाबजाबानो जायोना, एसेबांखौलाय मानो। मोजाङा मोजांखा मालाय, देलायब्लाबो देलायाब्लाबो, गाज्रिया हाजारखि देलायब्लाबो समायना जानो हाखाया। थेवब्लाबो एसे देलायनो गोसो जानायफोरखौ देलायबाय, अभारद्रायखौथ' नाङा। बेखिनिखौथ' बयबो देलायखायोना, बयबो हिनजाव मानसिफोरानो। देलायनायजों गोसोफोरखौबो मोजां मोनो, बांद्राय गाद्रा गुद्राद्रायबाबो बोरैबा मोनोना गोसोफोरखौ। एसे सम देलायनोबो लुगैयो, सम आरो ओरैनो थानोबो लुगैयो। दाथ' लकडाउननि जेरावबो थांनो गोसोबो थांनो मोनला, देलायनो लुगैबाबो देलायनो मोनला नालाय, आङो न' सिङावनो हारसिङैनो दिनै देलायलाबाय थादों आरोना। एकदमबारे मानसिफोर नुजासेबो थायाखै आङो, न' सिंनिफ्रायनो ओंखारखायाखै। नङाबा बायसिना होनोना मानसिफ्रा अबाव थांनो अबाव मानो, मा सि देलायदों ओरैबायदि। बेनिखायनो आङो न' सिङावनो देलायबाय, न' सिङावनो थाबाय आरो। दाथ' पार्लारफोरा बन्द'जोबना, रावबो थांनो हायाखै पार्लाराव, देलायनो गोसो जाग्राफोराबो। बेनिखायनो खानायफोरखौ न'फोरावनो हास'नानै लावदोंबा लोगोफोर, बेफोरबायदि हास'बानो एसे मडेलिं नुखायो। एकदम जों एसेबां थाखा गारलायनाङा, एकदम खानाय एसे हानायावनो 100 थाखानि बारा लालायलाङो। आरो मोजांथार हाबाथ' 200-300 बिराद दाम। बेफोरावनो जायालाङा, ओरैनो गारनांगौबा नांगौथाय न'आवनो हानानै ला। मोजांखौ मोजां नुखायो, गाज्रिया गाज्रिखा, देलायाब्लाबो। एसेखौथ' देलायखायो बयबो, देलाया नङा। जाबाय नै आंनिया दानिया खानाय हानाया एसे गुसुं जाबायना। आं बांद्राय हायाखै, खानाया गुसुंखाना आंनिया लावनोनो रोंला। बोसोर जालांबाबो माने खानाय गोलावबाबो एकदम थावफोरा बारा थाङो, सेम्पुफोरा बारा थाङो, आरो टाइमबो लायोना। बिनि थाखायनो आं खानायखौ गोलाव लाखिया। थारमाने जेसेबां खानाय गोलाव एसेबां खरसायाबो बारा, सेम्पुआबो 2-3 नांगौ, थावआबो बुरजा नांगौ थाव फुनोब्ला। बेबायदिनो आरो टाइमाबो बुरजा नांगौ।
टाइम गैयिफोराव जों खानाय खाननायावनो बिराद टाइम लायोना साइज खालामनांगौबा बेनिखायनो आरो सिगांनिखौ बोरै लानो गोसो जायोबा ओरै सिगाङाव लाबोनानै बेफोरबायदिनो हास'नांगौ आरोना बेबायदि हास'बानो जों मोजां नुबाय पार्लाराव हास'नाय रखम नुखायोना आं बेबायदिनो हास'ना लायो नङाबा एकदम बोरैबा जायोना लांदां लांदां खायसेफोरा लायो खिन्थु आं एसे उन्दैनिफ्रायनो लाखायो आं बेबायदि खानायखौ आं दाबो लानानै मोजां मोनो बेनिखायनो आङो हास'दों बेबायदि नोंथांमोना माबायदि नुदों गाज्रि नुदों ना मोजां नुदों अननानै खिन्थाहर आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो आंनि भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आंनि रियेल देलायनायखौनो आं नोंथांमोननो खिन्थादों दे बेयो आंनि दिनैनि थाखायल' बानायनाय नङा आं बेबायदिनो खालामबाय थाखायो आरोना न'आवनो नोंथांमोना नंखाय साननो नाङा आं बेबायदिनो हासना लायो खानायफोरखौ बेबायदिनो आरो खनसेबाव बुंदों जारुआ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो थिनदों दे जारुआ खुलुमबाय बयखौबो आंनि भिडिअआव नोंथांमोनखौ आरो दानिया जारुआ बेखेवलायनाय फैसासो नागिरदोंना ना मासो नागिरदों मिथिनो मोनला नुब्लासो मिथिसिगोन ना दख'नाफोरसो नागिरदों गाननो नायबाय था लोगोफोर आंनि भिडिअखौ आंनिया बारा दख'ना गैया आंनि दख'नाफोरा एसे गोजाम मडेलानो गोदान मडेलनि दख'ना गैया जेरावबो थांनो गैयाब्लालाय बायनानै माथो लाब ओरैबायदि सानो आरो आङो ना दा आयौ दख'ना गाननो नागिरदों खोमा दे आयौ गानखांबाय माला एकदमबारे मोसालायखायो रोङाफ्रा मानो जाथारानो बियो ना मानि माबा बिटिआर रायजोनि दख'ना गाननानै दिन्थिदो जारुआ एकदम माबायदि नुदो खिथाहरदो बिथांखौ एकदम आर'नाइ लालायनाय रांख्रोब ख्रोब समायखायालै सयथिबो दानि बिटिआर रायजो गोदानाव बेबायदि दख'ना गाननानै ज' थायोबा बर' आइजोफोरखौ बिराद समायना नुगोन न' हाथाय बाजार ज'नो बेरायबाय नुबा एकदमबारे जोबोद समायखायो गोमो गोथां दख'ना गाननानै बयखौबो बिराद समायखागोन आं दा आसुगुरसो फुगारदोंसिगोन नेलपलिस सासे खारला जोब्बाय दख' दाखानो बेनिखायनो आं बेखौ रिमुभ बाट खालामना लानो नागिरदों एकदमबारे फाख्रा सिख्रा नायनो सुखुवाना दाय फुनगोन बेनि थाखायनो एकदमबारे मावैनो देलायनोनो सम मोनलायलाङा आसुगुरफोरा मा जालांदों महरफोरा मा जालांदों मोदोम मोखां बडिफोरा मा जालांदों पात्ताखौनो मोनलायलाङा ना खामानिजों खामानि बेनि थाखायनो आं दिनै एसे जोथोन लादों आरोना दा एबारनि दख'नाखौबा मा होनगोन दहायनिया मोनसेया थांबाय सानजारिनि दख'ना मोनसेया थांबाय मा होनो बिटिआरनि दख'ना एबारनिया मा जागोन सब जेरावबो सोलिनाय दख'ना आरो बे बिटिआर मा नन बिटिआर मा सब जेरावबो सोलिनाय आरो बे दख'ना आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबसै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच